Hi everyone, गासैखौबो आंनि बे इउटुब चेनेलाव बरायना लाबाय। बाथ्राखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोर, लोगोसे लाइक हो, लोगोफोरनो हानायसेबां शेयार खालामना होबानो जाबाय। बाथ्राया बेदि नोंथांमोना खोनादोंबो जानो हागौ खना खनला। जोंहा आसाम एसेमब्लिनि इलेक्शना फैगासिनो, दा बेनिनो मोननैसो जेंना नुजादों। बे जेंनाखौ आं फोरमायनि। खना खना माने बे जेंनाया गोसारलागासिनो आरो मबाइलाव फैथ'वाखै जानो हागौ। आं दिनै फोरमायना होनि। बाथ्राया बे जे बिजेपिआ देग्लाय माने एबार खनसेयाव फैगोन बोसोराव एबार खनसेयाव माने देरहागोनखौ नुखायाखै आरो माने जेनगोन। थांनाय बिटिसि इलेक्शनाव प्रमद बर'आ जेरैबायदि जेनदों बेबायदि माबायाबो मा होनो हेमन्त बिश्व शर्मा साराबो माने जेननो थांगासिनो, बेखौ नुहुरनानै रोखा नुहुरनानै एन'खा प्लेनिं खालामदों इलेक्शननि थाखाय, बेखौ फोरमायनोसै आं दान्दिसेनि उनाव। बिनि फोरमायनायनि सिगां साबस्क्राइब खालामग्रोलाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामग्रो। फोरमायगोन आं, खोनासं गासिबो माने जोबजासिम नायबानो बुजिगोन। ओमफ्राय हेमन्तखौ मोजां मोनग्राबो थागोन ना, गाज्रि मोनग्राबो थागोन। गासैनिसिमबो अननाय आरो मोजां मोननायखौ आं जासियो। गोसोबायदि कमेन्ट खालामनो हागोन, आं कमेन्टखौ ब्लक खालामना दोना। दा आं बेनि जेंनाखौ फोरमायना होनि आरोना। माने आं बिजेपिनि मानसिखा, माने बिजेपिनि गुन्दै जानानै बिजेपिनि हेंथा जाया माने, होमबाबो आं फोरमायनि आरो माने गाज्रि नङा। जोंहा बिटिसिआव जेरैबायदि जेनदों माबाया प्रमद बर' सारा, थिग बेबायदिनो जोंहा हेमन्त बिश्व शर्मा साराबो जेननो थांगासिनो, बे रोखा जाना दङ आरो। माबोरै होनोबा माने ओरैजाय मुस्लिमफोरनि थानाय थावनिफोरखौ एभिसन खालाम बांलादेशि मुस्लिमफोरखौ होखारदों, नङा होमबा? दा बिनिनो मुस्लिमफोरा दुखु मोनना दङ आरो भट होनाय नङा। दा हमना लाबाय आगोलनि समाव आरोना, दा जोंहानाव सासे आलासि जानो फैदों। दा आलासि जानो फैनायखौ आर्मि पुलिसा लाना थांबाय, हमना लाना थांबाय, अब्ला जोंहानि न'खरा दुखु मोनखागोन ना। बेबायदि आरो खोथाया। बांलादेशि मुस्लिमखौ होखारनाय लोगो लोगो आसामनि मुस्लिमानो दुखु मोनजोब्बाय। बेनिखायनो मुस्लिमफोरा बिजेपिनो भट होनाय नङा। आरो ओरैजाय मा होनो बिटिसिआव प्लेनिंआ बिराद गाज्रि जाना दं आरोना। बिटिसिआव बिजेपिनि प्लेनिंआ, बेखौ आं नेक्स्ट भिडिअ लाना फैगोन। माने खोन्थागोन आं नेक्स्ट भिडिअ। नैबे नङाबा भिडिअ बिराद गोलाव जागोनथ'। सर्टकाट बुंनानै खोन्थानि आं, बुजिखागोन नोंथांमोना। बिटिसिआव जोंहा मानगोनां सार हाग्रामा महिलारिया एसटि होगोन होनना लानायनि थाखाय माने एनडिए सरकारजों बियो एलायन्स थानानै भट गेलेगोनथ' बिटिसिआव बिजेपिनि। बेनिखायनो हाग्रामानोबो भट होनाय नङा बर'फोरा, बेबो जेनखागोन। ओमफ्राय ओरैजाय 6था जातिनोबोथ' बिजेपिआ एसटि होनो हायासै, बेनिबो भट होनाय नङा। आरो ओरैजाय कार्बि आलंआवबो पपुलेसननि हा पाट्टानि बायदिसिना जेंना जानानै
दावराव दावसि जाबाय बिनिबो थाखाय कार्बिफोरा गुबुन जाथिफोरा बिजेपिनो भट होनाय नङा आसामाव फुरा सोर भट होगोन रावबो जाथियानो भट होखाला माने बिजेपिनो एबार खनसेयाव आंनि नोजोराव एजिपि फैफिनगोन हयथ' कंग्रेसआ फैफिनगोन नेक्स्ट इलेक्सननि उनाव सरकारा बेनिखायनो नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम लोगोफोरनो शेयार खालाम हानायसेबां कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों भिडिअआ जोबोद गोलाव जागोन नायनो बागोन बरिं मोनगोन आंबो गोदानसो नालाय बेनिखायनो नोंथांमोना नायबाय थानो बागोनथ' दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ